माइ गायनो थांनो नागिरदों लोगोफोर देलाय मांग्रिफोरा फार्स्ट टाइम बिदि दख'ना गाननानै माइ गायनो थांदो दे माने फार्स्ट टाइम माने लोगोफोर बिराद बोसोर जाबायमोन आं माइ गायिया लाइक 10 इयार्ससो जाबायमोन आरोना माइ गायिया ओमफ्राय दिनै आंखौ नानिया फोरोंगोन नानिया हनै लाजिनानै दख'ना गानना माइ गायनो थांफेराखैना लाजिनानैनो मानसिया मा जादों माने इथुबायब्रा हायबो हरब्रा खनसे देना नो साथायाव होमबा ओइ इदि खावखुबालाय मा जागोन बेलाय खैना गोदान बायदि स' दिनै लोगोफोरा आंखौ नानिया फोरोंगोन आरोना माइ गायनाय आं बुहुद बोसोर जाबायमोन दे रियेलिबो लोगोफोर जोंहा आरो माइ गायाना लोगोफोर बेनिखायनो दुब्लिफोरावबो थांफ्लांनाय जाया आरोना ओमफ्राय स' नोंथांमोना आंनि प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा मोन्थिखादो जानो हागौ आं जोंहा गुमैनाहानावसो दंफैयो आरोना ओमफ्राय दिनै आंखौ जोंहा नानिया मा होनो माइ गायनो फोरोंगोन आरो तामाम रोंखायो बियो तामाम रोंखायो मियाबो गायहैदो आरोना लोगोफोर मियायो जोङो खैथासोआव गायनाय जादों 5थासोआव इसोरो थांग्रोदो ओमफ्राय आङो 5थासोआव साहा ओरि फुदुंना लांदोंमोन ओमफ्राय दसे गायबाय आरो दिनै ओइ आब' नोंसोर गायदो दे आं दायो 6थायाव गायफैगोन ओमफ्राय लोगोफोर आङो मैयाखौ गायनो होननानैनो थांदोंमोन आरोना बियो फार्स्ट डे ओमफ्राय गरमखौ नुनानै सान्दुंखौ नुनानै गिनानै आङो खारबोफिनस्राबाय आरोना ओमफ्राय उनावहाय बेलासेबो गायबावदो नालाय बेलासे 5थासोआव गायहैनाय जादों आरोना आङो साहा फुदुंना लांदोंमोन नालाय इभिनिङाव ओमफ्राय आब'मोनहा गायहैखादोंमोन आरो 3थासोआव नायदो लोगोफोर आंनि माइ गायनायखौ बे फार्स्ट डे ओमफ्राय स' फार्स्ट डे सेकेन्ड डे आं मिलायनानै बे मोनसे ब्लगावनो सोना होगोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो साराय 10ता दा जों साराय 10ता जाबाय आरोना थांगासिनो जोङो दुब्लिया एसे गोजान आरो स' लोगोफोर आंनि माइ गायनायखौ नायलांदो नोंथांमोना दासो मोखां खोन्थिबाय नै नानिमोननि गामिया बेनो आइयो नानि बिमादो बिफादो साहा मुरि बुट बायदिसिना साहा आइदि माबादो एसे क्लिक खालामदो जोंहा मादैया माइ गायनो थांलाबायदों फार्स्ट टाइम जि लाजिखादोलै मानसिफोरजोंनो नुजाहैलाब्रा नानिया आरोना दख'ना गानना लानानै माने फार्स्ट टाइम दख'ना गाननानै माइ गायनो थांदों नालाय ओमफ्राय आङो बिदिनो भिडिअ बानायनो होननानैनो माने दख'ना गाननो होलायलायबाय आरोना गथ'खौ जेन आंबो गानगोन होननानै ओमफ्राय नै मानसिफोरयाव जमा जाना दङ इसोरो आब'मोनहा फुंनिफ्रायनो गायफैदोंमोन दा जोङो साहा फुदुंनानै लाबोबाय आरो ओमफ्राय जों दसे गायबाय आरो इसोर गायखांलायबायमोन ओमफ्राय ससेल'सैमोन आरो बेखिनिखौ जों गायबाय आरो उनाव नायलांबाय थादो अब्लानो नुगोन आरो नै आब'मोना नै सासेया फैला लाजिनानैनो इयाव थाबोबाय सासेया लाजिनानै हाखुमाबाय थाबाय ओइलाय जोलै फाय साखौनो मानो मा संकेत ओइ घरे पागली लुआ घरे पागला भिडियोस बनायलाय बोदो कृष्णनो हरनो माना थांगले घरे पागली नै साखै थांबा नो मालाय मेथाइसो सोना होयोहाय ओइ खिथि लानांगौनो हारिखौ बर'नि हारिखौ गराय पागलिया साखो खोलिबाय दिनै दुजाना सोरबा गोसोखांनाय
Kasih sedih nama nih, hai, di nama. Ibu tuh na, bisa. Nani oleh sama sekolah lengran biar. Itu saya seni nanggung nasi nggak? Nangah, raun. Difungsi saya, Oi, difungsi saya. camut. Ayo, sandu alih kepar. Koti patarot. Tamam, kesakan. Bika yang melo. Jadi mesti mangkrak aja pak. Hai nani first time gay nengah. Harus gay nanda kiti nengah. Nei लोगोफोर अलरेडि गायखांजोब्बाय आरोना ओमफ्राय दा थांसिगोनानो ओमफ्राय जोंथ' गोबाव लागोन ना सानदों ओमफ्राय बै गेजेरनिखौ जों गायगोन आरोना ससे नै नानिया खोथिया थिलि लांगासिनो स' ओइ गेजेरनिखौ जों गायनो थांगासिनो आरो जों सानदोंनो गायगोन गायखांजोब्बायना ओमफ्राय बैलाय बैथिंजाय साहा लोंदोंमोन ना बैथिंजाय आब'मोनहा जिरायना दङ स' जों बे ससेखौ गायनोसै ओमफ्राय गायखांबा थांनोसै आरो ससेखौ दां आंबो ससे गायगोन हा दे सि फटाफट गायनो रोंखायोलै लोगोफोर इयो सि फटाफट गायनो रोंखागोन मालाय Oh, Baideo. Ki khabar? Si गायनो रोंखायो फटाफट आंनि गायनायखौ नायना लोगोफोर मिनिनो हादों खिन्थु आयौ 10 बोसोरनि उनाव माइ गायदों होनदो हो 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 ला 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 हो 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 बिराद गोबावनि उनाव माइ गायबाय खिन्थु आं लोगोफोर खाथियाव फै स' बिराद गोबावनि उनाव माइ गायबाय आरोना लोगोफोर स' बारा रोङा आरो नोंथांमोना नायनानै मिनियाबानो जाबाय आरो स' दा जों थांनोसै अहाय नारि सिख्ला नोंनि मुङा मा सना अननानै फोरमाय आंनो सना अननानै फोरमाय आंनो खानाय रुमबां मेगन गोसां जान्जि बालेंले मावनाय दांनाय गायनाय फुनाय जेरावबो आखा फाखा मुसलपुर टाउननि आकाशि होननाय सिख्लाया लोगोफोर गायखांबाय जों दा थांसै आरोना फाय
फैदो चलो नानि मा खालामगोन गुमै बे औवा गाजा जोंना बर'आ बिदिखौ जायो जोबोद मोजां आयुर्वेदिक न लकेल आयुर्वेदिक औ नैबे दा बिखौ फुगोन एसे गोलाव गोलाव साइज जागोन खोन्थाना होदो जाबाला मा मा भिटामिन हाबो देहायाव बेयो देहानि माने दैनि स' जों दा थांसै आबैया कहाँ जाबे रे सक्रे घरमा जान्छु हो घरमा जान्छु हो यो गोलनि मजी थाइखादो नालाय वाव